Tapi nak. Nak. Hello guys, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव बरायबाय लोगोफोरजों दायो फोथाराव फैदो आरोना माइ नायनो ओमफ्राय औवाबो लांगोन औवाबो दानफैदो औवा बारिखौ बेयाव औवाबो दानगोन आरोना ओमफ्राय नै जा औवा गोजा नै बारिया हाग्रा खोमसिनि टिमार सान्दुं नै माइआ लेमदोसो लेमदो मानो लेमजोबखो औवाखाय लेमबाय खोमा औवाया हेदै नालाय लेमदो सान्दुंआ जोंनिया सायहा औवा थ' बाबादो थ' लेवार गैया गिदो no सान्दुं गोसा फै आंजो थाबाय अमा आखाया आयो आं बामा आं बामनो हायाथ' दे बाजा आइदै बेखौ बाना थांनांगौ आङो नै लनदांदां बा जाबाय आं बिसोर आइदै नोङो बानाया आंहानाव बुस्थु गैया आंखौनो सोरबा सान्दुं गोसा नै माइआ मोनबाय आरोना हाजासिगोन मोनबाय नै बाबु जोंहानि माइआ मोनबाय नै माइआ मोनजोब्बाय आरोना लोगोफोर जोंहानि माइआ हानांसिगौ बंग बन्धु ओमफ्राय रनजितबो दं दाखालि आं दिन्थिदोंमोन ना होमबानिया मोनाखैमोन आरोना ओमफ्राय दायोहाय मोनबाय सिगांनि भिडिअआव होदोंमोन आङो माइखौहाय दायो मोनजोब्बाय नै जा समायना नुखादों माइखौ ये देखो हमारी मान गन ले नै मोनबाय नै बेखिनिया लेमदो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै औवा दङ नालाय ओमफ्राय बेखायनो सायहा जायो नालाय लेमदो बेखिनिया नै हायाव दे सायहा जायो ना बेखिनिया गाग्लिनाय रखम जाजोबदो औवा सासुआ नै औवा गोजा हा बारि औवा बारि नालाय सायहा आरोना जाबाय नै दंफां इथिंबो दंफां गोजा नै खोमसि बारि ओमफ्राय नै